दिनै गोथार बाथौ सान मागो दाननि नैथि मंगलबार बारायखौ दुलाराय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा गोथार बाथौ सान महरै बोसोरफ्रोमबो फालिबोदों। थिग बेबादिनो दुलाराय बाथौ सिबियारि रायजोफोरा दिनैनि गोथार बाथौ सानखौ गामिनि एबा बियाबनि बाथौसालि बायदिफोराव फालिनायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव तामुलपुर जिल्लानि बा राजा बाथौ आश्रमावबो दिनै गाजा गोमजायै मोनसे आरज गाबनाय हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया बे बाथौ आरजआव बाहागो लानानै बुंथियो दि बर' हारिया जोबोद गोजाम मोनसे हारि, जारिमिन मोनहासयै मोनसे हारि। बर' हारिनि सोदोमस्रिया बाथौ धोरोमनिफ्रायसो फैदों। बाथौ धोरोमनि आसार खान्थि हारिमुजोंसो बर' हारिनि राव सोदोमस्रिया सोमजिदों। बेनिखायनो बर'नि सोदोमस्रिखौ बाथौ सोदोमस्रि बुंनो हायो होननानै जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि 7.5 बोसोरनि सिगाङावनो बर' हारिया जोनोम जानानै बाथौ धोरोमखौ गायसनदों। भारत हादरनि थाप्ति दैमानि आफाङाव 30 किल'मिटार गोजानाव 40 मिटार गोथौ थानाय सोदोमस्रिया बाथौ धोरोमनि सोदोमस्रि होननानै दाबि खालामो आरो बाथौ धोरोमा मोनसे गोबां हाजार बोसोरनि सिगाङावनो जोनोम जानाय धोरोम होननानै बुंथियो बिथाङा। बाथौ धोरोमनि गोदानै जांख्रिखांनाय आरो फोजौखांनाय लाबोनो थाखाय मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ सिगांनिफ्रायनो गोथार बाथौ सान महरै फालिबोदों आरो सरकारनिफ्राय बेखौ गोथार बाथौ सान महरै गनायनानै लाबाय होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया बुंथियो। बर' हारिया जोबोद गोजाम हारि, जारिमिन मोनहासयै मोनसे हारि आरो बे हारिनि सोदोमस्रियानो बाथौ सोदोमस्रि। बाथौ धोरोमनि आसार खान्थि, मावनाय दांनाय, हारिमु गासैबोखौ लानानै बे बाथौ धोरोमनिफ्राय सोमजिजोबदों बेफोरो। बेनिखायनो बाथौ सोदोमस्रिखौ जोङो बर'नि सोदोमस्रिखौ जोङो बाथौ सोदोमस्रि होननानै बुंनांगोन। खारन बाथौ धोरोमनिफ्रायसो फैजोबनाय बे बर' हारिनि सोदोमस्रिया बाथौ सोदोमस्रि। बेनिखायनो आरो बे बाथौ धोरोमा दिनैनिफ्राय बहुद हाजार बोसोर सिगां जों सं दानानै नुनो मोन्दों। जिसु ख्रिस्ट जोनोम जानानै 7,500 बोसोर सिगाङावनो बर' जाथिया मोनसे नोगोर सोदोमस्रि दानानै बर' जाथिखौ गायसनदों। नाथाय पृथिबिनि सोदोमस्रिया नोगोर सोदोमस्रिया ख्रिस्ट'पूर्व 5,000 बोसोर सिगाङावसो जादों। नाथाय जोंना 7,500 बोसोर सिगाङाव जादों। आरो बे दा थाप्ते दैमानि आफांथिंजाय 30 किल'मिटार साहा 40 मिटार दै सिङाव गोदोनानै दं बे नोगोरा। दा बे नोगोराव बर' हारिनि सोदोमस्रि होननानै जों रोखा खालामनो हायो। बै समाव आर्य होननाय जाथि फैयाखै भारताव। आर्य हारिया फैदों ख्रिस्ट'पूर्व 2000 सनावसो। बेबो लांथिया अबस्थायावसो फैदों, बिसोरहा सोदोमस्रियानो गैया बे समाव। होमबा बै भारत हादरनि थाप्ति दैमानि आफाङाव 30 किल'मिटार गोजानाव 40 मिटार दै सिङाव गोदोनानै थानाय बे जिथु सोदोमस्रि, बे बर'नि सोदोमस्रि आरो बे बाथौ सोदोमस्रि। बे बाथौ धोरोमा जोबोद गोजाम धोरोम। बे धोरोमा गोबां अलखदाव गोग्लैबोनानै बायदिसिना थासारियाव गोग्लैबोनानै सेबलाय रोगालाय गुबुन हारिजों खालामजानानै लोरबां अबस्था सफैबायमोन। बेखौ जोङो दुलाराय बर' रायजोनि माखासे मोजोमसे गोरों गोराफ्रा ज' जानानै 1992 मायथाइनि 16 मेआव गुवाहाटि ट्राइबेल रेस्ट हाउसआव नैबे दुलाराय बाथौ गौथुमखौ दानायसै आरो बेनिफ्राय बर'नि बे बाथौ धोरोमखौ गोदानै मोजाङै जांख्रिखांनो थाखाय गोदान जांख्रिखांनाय लाबोनो थाखाय जोङो बे 1992 मायथाइनि 16 मेआव दानाय दुलाराय बाथौ गौथुमा नाजानायसै आरो नाजायै जोङो जोंनि बे धोरोमखौ फोजाखांनो थाखाय माग दाननि नैथि मंगलबारा जोंहा गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय मोनसे फोरबो, बाथौ फोरबो। गतिके बे फोरबोखौ बाथौ धोरोमनि गोदान जांख्रिखांनाय सान हिसाबै जोङो सरकारनाव आर'ज गाबबाय। सरकाराव आर'ज गाबनायाव 2017 सननि 13 डिसेम्बराव जोंनो अर्डार होबाय। मोनफ्रोमबो बोसोरनि मागो दाननि नैथि मंगलबारखौ बर'नि गोथार बाथौ सान हिसाबै गनायनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो बोसोराव बाथौआरिनि थाखाय बे नैथि मंगलबारखौ बन्द' होनाय जाथों होननानै घोषणा खालामनायाव 2018 सननिफ्राय जोङो नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव नैबे दिनैनि बे गोथार सानखौ जों फालिबोनो मोन्दों आरो दिनै 33 बोसोराव आगान सुरबाय।
बर'नि बाथौ धोरोम गोदान फोजाखांग्रा बे हारि जांख्रिखांग्रा सुबुंफोरनि मावथिफोरनि मावनाया दिनै 33 बोसोर जाबाय आरो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि नैबे बाराजा बाथौ आश्रमाव गाजा गोमजायै दिनै सानसेनि हाबाफारि लानानै नैबे फोरबोखौ खुंदों आरो दुलाराय रायजो राजाखौबो जों खावलायदों जे बाथौनि बर' हारिनि बे आगोमा बाथौ धोरोमनि गोथार सानखौ बयबो गावबागाव गामि गावबागाव बियाब गावबागाव जिल्लायाव गाजा गोमजायै खुंनांगौ होननानै जों खावलायदों आरो मोनफ्रोमबो खान्थिजों फुजिग्रा बाथौआरि जिखि खान्थियानो जाया जायखि गावबागाव खान्थिजोंनो बाथौ धोरोमखौ दिनैनि दिनाव बयबो गाजा गोमजायै फालिनांगौ आरो ओमफ्राय सावराय मेल खुंनांगौ बाथौ धोरोमनि सायाव बिदि होननानै जों खावलायनायाव दिनै जों नुनो मोनबाय प्रत्येक गामियावनो नैबे बाथौ गौथुमनि जेरै खावलायनाय बेखौ बयबो बुजिदों आरो बयबो बाथौआरिया सांग्रिद जानानै दिनैनि दिनाव गावबागाव गामि बियाब जिल्लाफ्राव गाजा गोमजायै खुंदों आरो जोङो बेखौनो हास्थायदों आरो बिथांमोननि खुंनाया मोजाङै जाफुंसारथों आरो आफा इसोर बोराइ बाथौआ बे बाथौआरि रायजो राजाखौ आलो गोजोनै रायजो जानो खाबु होथों बोर होथों बेखौनो आङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।